दिनै बेवहाय 32थि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसननाय सान एबा जोनोम सान बे गायसननाय सानखौ जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादाबो बाथौगुरि बाथौसालिनि बे फोथाराव जों खुंफुंनो थाखाय हाबाफारि लानाय जादों। दिनैनि बे 32थि गायसननाय सान हाबाफारिजों बाक्सा जिल्ला दुलाराय हारिमु आफादा दुलाराय बर' हारिमु आफादा सानबानि बारदै सिख्ला मोसानायनि मावबादा लानाय जादोंमोन। बे हाबाफारि बे मावबादाया थांनाय जुलाइ दाननि 15 खालार 2026 इं खालारनिफ्राय जागायनानै मैया 19 जुलाइ 2026 खालाराव जोबदों। आरो बेनिनो दिनैनि बे हाबाफारियाव जाय मोसाखावरिफ्रा बे मावबादायाव बाहागो लादोंमोन, जाय दामगिरिफ्रा बे मावबादायाव बाहागो लादोंमोन, बिथांमोननो जोङो दिनैनि बे गायसननाय फालिथायजों लोब्बा लाखिनानै बिथांमोननो जोङो फोरमान बिलाइ गांफा गांफा हरनायनि जोङो दिनैनि बे हाबाफारियाव लानाय जादों। दिनैनि बे 32थि गायसननाय हाबाफारियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादाबो बेवहाय माखासे हाबाफारि लानाय जादों। बेनिनो गिबि हाबाफारिया जाहैबाय फुङावनो आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दंमोन। बेनि उनाव उननि हाबाफारिया जादों गोथैसि बावनाय हाबाफारि दङमोन। बेनि उनाव दङ रेजेंगा जानाय हाबाफारि, बेनि उनाव दङ गेवलां मेल। आरो बे गेवलां मेलावनो जोङो माखासे आलासिफोर लिंनाय जादों। जोंनि खाथिनि EM क'क्राझार आगाथुस दिग्गा साराबो सफैखाबाय। बेनि उनाव दङ एक्स EM अनसुमै खुंगुर बर' बिथाङाबो आलासि महरै दङ। बेनि अनगायैबो जोंनि आफादनिफ्राय माखासे बिबानगिरि, सेन्ट्रेलनि बिबानगिरि बिथांमोनखौबो जों लेंहरनाय जादों। बेनि अनगायैबो जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि आफादगिरि नेहाथारिखौबो लिंबोनाय जादों। बेनि अनगायैबो जों बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद बे आफादनिबो आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौबो जों आलासि महरै लिंनाय जादों। आरो बेनि अनगायैबो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बे आफादनिबो जोङो आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौबो जोङो माननि आलासि हिसाबै लिंहरदों। आसा थियो दिनैनि बे हाबाफारियाव खमैबो 1000नि सायाव बाहागो लाफैगोन।